बिएलटिनि गिबि मुंख्लं अन्थाइग्रा बड'सआ बिथांनि मुङै नैबे खाग्राबारि हालामाव अल इन्डिया लेभेलाव भलिबल कम्पिटिशन होयो। देग्लाय 27थि बोसोर जाबाय आरो बे 27थि बोसोर अल इन्डिया भलिबल कम्पिटिशना दिनैनिफ्राय जागायदों। बेहाय जोङो अल इन्डिया लेभेलनि गुबुन गुबुन टीमखौ जोङो लेंहरदों। गुजरातनिबो दङ, दिल्लीनि दङ, जों झारखन्डनि दङ, बिदिनो आसामनिबो आसाम पुलिस, इलेक्ट्रिसिटि बोर्ड आरो जोंनि लकेलनि भेरगाव डिस्ट्रिक्ट आरो सरबक बेबायदि गासै 9 टीमफ्रा बे गेलेनायाव बाहागो लादों। मुंख्लं अन्थाइग्रा बड'सआ बिथांनि जि आदर्श, बिथांनि जि मावनाय बेखौ जों सिबिनो थाखाय, आदर्शखौ लाखिनो थाखाय जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाया खौसे जानानै बे गेमखौ होयो आरो बिटिआर सरकारनिफ्राय बोसोराव 5 लाख बे गेमखौ खुंनो थाखाय जोंनो रांखान्थि अनसुंथाइ होयो। गाबोन एबा 9 जानुवारि जोङो फाइनाल गेलेनायखौ खुंगोन आरो बेजों लोगोसेनो अन्थाइग्रा बड'सानि 29 बोसोर मुंख्लं सानखौबो जोङो फालिगोन, जेराव 500 आर'ज खालामगिरिफ्रा बिथांनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय समाव आर'ज खालामगोन। जों बिनि थाखाय थियारि खालामदों आरो मोनाबिलि 5 रिंगायाव 21थि बे बुलुर बादायलायनायनि जोबथा बादायलायनाय एबा फाइनाल मेचआ जागोन। बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बेवहाय बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन। आं बे समाव बयखौबो खावलायहरगोन, बे ओनसोलनि गासैबो गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा जाहाथे फैनानै लैहोर लैहोर नायफैयो, दिनैबो आरो गाबोनबो। अन्थाइग्रा बड'सानि बे गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि बे भलिबल कम्पिटिशना एबा बे भलिबला लोगोसे जोंनि बे जायगाया आसाम लोगोसे भारतआव एसे मुंदांखा जानो हादों होननानै जों बुंनो सानो। बेखौ जोङो डिएसअ लेभेलाव आरो जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसन बिथांमोनखौ जोङो खावलायदों, सोरबाफोर थालांदोंब्ला थाबैनो बिथांमोना बेनि फारिलाइखौ दैथायहरनांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टआ 3 बोसोर आबुं जानायाव जोङो एबसुनि फाउन्डार सेक्रेटारि कनकेश्वर नार्जारि बिथांनि मुङै जोङो कनकेश्वर नार्जारि स्पर्ट्स एक्सेलेन्सि एवार्ड मुङै जोङो 1 लाख रां होनाय जादों। बेयाव गोबां गेलेगिरिखौ जोङो होदों, नाथाय बिनि गेजेराव सोरबाफोर थालांदोंब्ला बिथांमोननि फारिलाइखौ जाहाथे डिएसअनि गेजेरजों जोंनि सिएसडि लेभेलसिम थाबैनो दैथायहरो, बिथांमोननोबो जों होनायनि थाखाय राहा खालामनाय जादों। बेथ' जोबोद गोनांथार बाथ्रा। मानो होननानै बुङोब्ला माखासे गेमा ग्राउन्डआव जायो, अपेन फिल्डआव, नाथाय माखासे गेमखौ जोङो इनडर नङाब्ला जोङो बे गेमखौ खुंनो हाया। भलिबलल' नङा, गुबुन गुबुन गेमफोरखौ जोङो इनडर स्टेडियाम नङाब्ला जोङो खुंनायाव बहुद उसुबिदा जायो बा खुंनो हाया। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो मोनफ्रोमबो समस्थियाव जिहेतु बिर सिलागांनि मुङै गंसे मिनि स्टेडियाम 5 कोटि रांनि जोङो बानायनो नागिरदों। बेयाव जोंहा इनडर स्टेडियामनि प्रभिजना गैया, नाथाय इनडर स्टेडियामनि प्रभिजनखौबो जोङो थाबैनो लागोन, जेराव जोंहा स्पर्ट्स डेभेलपमेन्ट पलिसि फैखासिगोन आरो बे पलिसिनि गेजेरजों जोंहा अलिम्पिक एस'सिएसन बा स्कुल फेडारेसन बा गुबुन गुबुन बिदि एस'सिएसन दं बा अर्गेनाइजेसन दं रिकगनाइज मोननाय माखासे गेम, बे गेमफोरखौ जोंबो बिटिआर ओनसोलाव जौगाहोनो थाखाय बे पलिसिनि गेजेरजों खामानि मावनो जोङो